जय हिंद रियल रोमांटिक लव स्टोरी आङो दिनै रियल रोमांटिक लव स्टोरीनि बागै नोंसोरनो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। मानसिया गावनि लाइफआव थांनानै थानोब्ला गावनि लाइफखौ सक्सेस खालामनोब्ला मानसिनि साननाया नोंनि साननाया माबायदि जानांगोन आङो फंसेल' रावजों बुंगोन। बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं। मानसिया लाइफआव थांनानै थानोब्ला गावनि लाइफखौ सक्सेस खालामनोब्ला नोंनि साननाया माबायदि जानांगोन। रियल रोमांटिक लव स्टोरी दे। दा मोनसे काहानि रियल आंनि सेराव जागासिनो दङ। आं नोंसोरनो खोन्थानि। बेनिफ्राय लोगोफोर आङो दिनैनि दिनाव गोबां स्टेटास नायो वाट्सएप। गोबां उन्दै उन्दै बिनानाव फंबायमोननि स्टेटास ओरैबायदि इन्टारेस्टिं। सोरबा सोरबा बिनानावमोननि स्टेटास ओरैबायदि स्टेटासा रोमांटिक आरो लाभ स्टोरी। माबायदि मिथिबायना? बयफ्रेन्डखौ बेबी नोङो थेला बोयोब्ला आंबो नोंजों थेला नारफानानै जा मोनो हाजिरा मावनानै सानसेयाव जोंहा सानैबो बेखौनो राननानै जागोन। बेफोरबायदि ओरैबायदि इन्टारेस्टिं बिसोरनि स्टेटासा। मानो होनोब्ला उन्दै उन्दै समनि गोसोथोलायनाय ना बेबी नों हाजिरा मावोब्ला आंबो नोंजों हाजिरा मावफागोन। बेनिफ्राय सानैबो बेबी नों हाजिरा मावोब्ला आंबो नोंजों हाजिरा मावफागोन। बेनिफ्राय जोंहा जा मोनो सानैबो बेखौनो रानै रानै जागोन। नांगौ जायोबा जोंहा सानैबो बिनानै जागोन। बेफोरबायदि स्टेटास ओरैबायदि इन्टारेस्टिं। जियानो जा बे थांबाय, नंगौना नङा? दा रियल रोमांटिक लाभ स्टोरी आंनि सेराव जादों। खोनासं। सासे सेंग्रा आरो सिख्ला मोजां मोनलायबाय। गोबाव सम मोजां मोनलायबाय। मोजां मोनलायनानै बिसोर मोजां मोनलायनाय समाव सानैबो थायोमोन। मोजां मोनलायो, गिदिङो, बेरायो बायदिसिना। बेनिफ्राय सिख्लाया बुंबाय लास्टआव नों आंखौ हाबा खालामदो। सेंग्राया मा जाबाय? हाबा खालामदो होननाय लोगो लोगो सेंग्राया सिख्लानिफ्राय गोजान जानो नाजाबाय। बेनिफ्राय उपाय गैयैयाव मा जाखो? सेंग्राया हाबा खालामनो गोनां जाबाय। सेंग्राजों सिख्लाजों माने हाबाबो जाबाय। हाबा जाखांनानै मा जाखो? सेंग्राया दा हिनजावजों थाबाय। दुखुनांथाव नंगौना नङा? मोजां मोनलायनाय समाव सानैबो थाबाय। बेनिफ्राय हाबा जानाय लोगो लोगो सेंग्राया मा जाखो? सिख्लानिफ्राय गोजान जाबाय। दा सेंग्राया सिख्लाजोंबो गैया, बाहेराव लगे लगे। अब्ला बै सिख्लानि जिबना, बै हिनजावनि जिबना दुखु नंगौना नङा? बै सिख्लानि जिबना बे दुखु, बै दुखुखौ लानानैनो आं दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जादों। अब्ला मानसिनि गोसोआ माबायदि जानांगोन बे बाथ्राखौ आङो बुंनो थांनायदों। दिनै सोरबा मोजां मोनलायनानै हाबा जानायनि उनाव बेफोरबायदि जायोब्लाथ' जोबोद दुखु जागोन। जाय खालामजादो, जाय सिख्ला बेसो मोनथिगौ। अब्ला खोनासंदो लोगोफोर। मानसिनो थांना थानो मा नांगौ? गिदिर बिल्डिं, टाउनाव न', गारि मथर मानसिनो नांगौ ना? नाङा। सोरबा मानसिया खेबसेनो मोनजानो लुबैयो बेफोरखौ। नाथाय सोरबा मानसिया मा? लासै लासै गाव खामानि मावनानै आरजिनो लुबैयो। बेनिखायनो आङो दिनै बुंगोन, जाय बेफोरबायदि खालामजादों, मानसिनो थांना थानो थाखाय मानसिनो सेन्स शक्ति आरो मानसिनि गोसोआ गुवार जानांगोन। मानसिया लाइफआव सक्सेस जानो थाखाय फंबाय बिनानावमोन खोनासं, मानसिनो सेन्स शक्ति आरो मानसिनि गोसोआ गुवार जानांगोन। मानसिनि गोसोआ गुसेब जायोब्ला नों लाइफआव मालाबाबो सक्सेस जानो हानाय नङा। मानसिनि गोसोआ मानो गुवार जानांगौ? खोनासंदो। मानसिनो मानो लाइफआव सक्सेस जानो थाखाय सेन्स शक्ति नांगौ आरो मानसिनो थांना थानो थाखाय, लाइफखौ सक्सेस खालामनो थाखाय गाव खामानि मावनानै मानसिनि गोसोआ मानो गुवार जानांगौ? अब्ला खोनासंदो। आं एग्जाम्पल होनानै बुंनोसै। फंबायमोन खोनासं। नोंसोरखौ दिनैनि दिनाव हाथियार गंसे होनानै हाग्रायाव हेगारना होबाय हरथामनि थाखाय। नों गिगोन ना गिया? गिगोन ना? नों मानसिया भुटखौबो गियो। जंगलावबो मा थानो हागौ मा थानो हाया नंगौना नङा?
मानसिनियाव गिनाय दङ अब्ला मानसिनो मा नांगोन दा नोङो बर्डाराव दङ हमनानै लाबाय एग्जाम्पल नोंनि सिगाङाव 400 मिटार गोजानाव नों मिथिखागौ दुश्मन दं बिसिनाव गिदिर गिदिर हाथियार दङ नों मिथिखागौ नोंनि आगोलाव दुश्मन दङ बेनिफ्राय नोङो डिउटियाव दङ मानसिया मिनिनानैब्लाबो थैखागोन मानसिया गाबनानैब्लाबो थैखागोन मानसिया गिनानैब्लाबो थैखागोन मानसिया दुखु जानानैब्लाबो थैखागोन गासैबो मिथिखागौ नंगौना नङा मानसिया दुखु जानानैब्लाबो थैगोन मिनिनानैब्लाबो थैगोन मानसिया गिनानैब्लाबो थैगोन मानसिया जेरैबाबो थैखागोन अब्ला नोंनो मानसिनो मा नांगौ सेन्स शक्ति आरो मा नोंनि गोसोआ गुवार जानांगोन आरो आं जिबनाव थैखागोन आङो दुश्मनखौ गिनानै मानो थैनो मानसिनि गोसोआ गुवार जानांगोन नोङो हरनि 1टानिफ्राय लानानै फुंनि 6टासिम नोंनि सामने नोंनि आगोलाव उग्रपन्थी दोङो नों दुश्मन दोङो नों मिथिखागौ नों दिनै गिबाबो थैगोन मिनिबाबो थैगोन मानसिया थैखागोन मिथिखागौ अब्ला नोङो बे जिबन मोनसेखौ मानि थाखाय गिनानै थैनो नों दिनै गाज्रि खामानिखौनो मावाखै दिनै नों गाज्रि खामानि मावदोंब्ला नोङो गिनांगोन नाथाय नों गाज्रि खामानिखौनो मावाखै नों गाज्रि खामानि मावनो थाङाखै अब्ला नों जिबनाव सोरखौ गिनो जेरैबाबो थैखागोन करोड़ कोटी थाखा खामायब्लाबो थैखागोन गिदिर गिदिर बांला गिदिर गिदिर गारि मटर मिनि खुसि थेवब्लाबो नों थैखागोन अब्ला जों गोरिब मानसिया जों जायफोरा फंबाय बिनानावमोन गोरिब जायफोरा बेफोरबायदि दुखु होजादो मावना जानो थाखाय नोंनि गोसोआ गुवार जानांगोन आरो नों सेन्स शक्ति नोंनि गोसोआ गुसेब जायोब्ला नोङो लाइफआव मालाबाबो साक्सेस जानो हानाय नङा बेनिखायनो आं फंसेल' रावजों बुंगोन होनना बुंदोंमोन ना मानसिनि गोसोआ हमेशा गुवार जानांगौ रावखौबो गिनाङा मोजां खामानि मावदो नोङो गोसोखौ गुवार लानानै नोङो खामानि मावलांबाय था मानसिया मेङो मानसिया बायो मानसिनि गोसोआ गुसेब जायोब्लानो मानसिया मेङो मानसिया बायो नों जंगल गेजेराव हेगारना होयोब्ला नों गिगोन भुतखौ बुगिगोन बै समाव नोङो सेन्स शक्ति नांगोन नोंनि गोसोआ गुवार जानांगोन भुतालाय मा बे जंगलालाय मा नोंनि गोसोआव साननो हानाय जानांगोन नोंनि गोसोखौ नों गुवार खालामना लानो हानांगोन नों गोसोखौ गुवार खालामनानै नों खामानि मावनो हानांगोन लाइफआव साक्सेस जानोब्ला नों खेबसेनो मोननो लुबैब्ला जानाय नङा फंबाय बिनानावमोन जेसेबां दुश्मनानो जाथों बे जिबनाव सिगांथिं बेसेबां दुश्मनानो थाथों बे जिबनाव बेसेबां गोरिबानो जाथों नंगौना नङा थेवब्लाबो नों नोंनि गोसोखौ नों गुसेब खामालासिनो गोसोखौ गुवार लानानै नों खामानि मावलांबाय था लाइफआव नों 100% साक्सेस जागोन मालाबाबो गोसोखौ गुसेब लाना नों गोसोखौ गुसेब खालामनाय माने नों जेननाय बुथारजानाय अब्ला नों थैखागोनखौनो मिथिखागौ मिनिबाबो थैगोन गाबबाबो थैगोन रंजाबाबो थैगोन गिबाबो थैगोन दुखुबाबो थैगोन थैखागोनानो नों सानसे अब्ला जोङो मा खालामनांगोन लाइफआव आरो बुंबावबाय आं लाइफआव नोङो नोंनि लाइफखौ साक्सेस खालामनोब्ला नोंनि जिबनखौ नों साक्सेस खालामनोब्ला नोंनि गोसोआ गुवार जानांगोन आरो नोंनाव सेन्स शक्ति थानांगोन नोंनि गोसोआव अब्लानो नों लाइफआव अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द